रायजोफोर, माने आङो गोदोनि राजानि गथ'फोरखौ, बिसोर जाबाय राजानि गथ'फोर, बे राजानि गथ'फोरनो मोनसे सल' दोंसे खोन्थानो लुबैदों आरोखि। बे सल'आ गोदो लेखायावबो दंमोन नामा आरो दङमोन आरोखि। थारमाने सेसाखौ सियाला सानसेखालि थगायदोंमोन, गिलु बालु थगायदोंमोन। दा बिनिफ्रायनो सेसाया रागा जोंनानै थादोंमोन आरो सेसाजों आरो सियालजों फिसिगिमोन आरो फिसिगिमोन। दा सानसेखालि सेसाखौ बिराद थगायनायलाय रागा जोंनानै फिसिगिखौनो गारलायदों आरोखि बिसोरो सेसाजों सियालजों। थिग सानसेखालि मा खालामासै सेसाया एकदम हाग्रानि खुसेर बारियाव थाहैदों आरो हाग्रानि खुसेर बारियाव। दाना एखेबारे खुसेर बारियाव बेयावनो थायो नालाय सेसाया। दाना सानसेखालि फिसिगि सेसाया माबा फिसिगि सियाला माने थाङै थाङै थांनानै माने फिसिगि सेसाखौ नुहैबाय आरो नुहैबाय नालाय दाना मा खालामबाय, हाब सुखे नोंथाङा बेयावसो दं, हाब सुखे नोंथांखौ आं दिनैसो लोगो मोनबाय सुखे, ओरैबायदि जाबाय आरो। दाना बिदि होनबाय नालाय, औ सुखे आङो बेयावनो दं, ओइ राजानि खुसेरखौ आङो नेबाय थायो आरो मा, बे गासिबो राजानि खुसेरजोब ओरै होनना बुंबायनो आरो। दाना हाब सुखे आंबो जानाय जागोन नामा खुसेरखौ होननानै, ओहो ओहो हाब महाराजाया बिराद रागा जोंगोन, खुसेरखौ नोंसोर मोनजाया, खुसेरखौ नोंनो होनाय नङा, ओरै जाबायनो आरोखि। हाब सुखेलै एसेबाबो जानायथारनि खुनुरुखुम ओरै जाबायनो। दाना एखेबारे बिबो मा खालामबाय, जाहोआ आरो बेबो नागारा। दाना एखेबारे मा खालामबायनो, एखेबारे दे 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 नों जुदि इसेबां सुखे जानो लुबैथारबायबा दे र' आं बैयाव थानानै राजाखौ नाहरखुमानो, राजा गैयाबाथाय नों सिफायनानै जादो आरो मा, ओरै होनबायनो। दाना बिदि होनबाय नालाय फिसिगि सेसाया एखेबारे राजाखौ नायफ्लाबाय, फैगोन नामा ओरै होननानै थगायनानै नायफ्लाबाय। दाना सियाला एकदम सिफायनानै मा खालामबायनो, एकदम ख्राम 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 अख्रेबनानै जाबाय आरो। जै जादों एखेबारे ओरैबायदि गारमा बुरख्लाबबायनो मानख्लाबबाय, आयदै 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 खिजानाय सेसाया आंखौ थगायबाय साला, बैबाराव आं थगायदोंमोन नालाय आंखौ थगायबाय, आयदै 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 होननानै एखेबारे गाबै गाबै बाब्राबलाबायथारबायनो आरोखि सियाला, आंखौ थगायनानै गालांबाय साला खिजानाय सुखेया, साला खिजानाय सुखे सेसाया ओरै होननानै एखेबारे गारामा खुरख्लाबजोब्बाय मानख्लाबजोब्बाय। दाना एखेबारे दै लोङै लोङै दैयाव लोहाबना थानानै खुनुरुखुम मानगाबाय आरो। मानगानानै दाना मा जालायबाय, फिसिगि सेसायाथ' थगायना खारखाबायना, खारबाय नालाय दाना फिसिगिखौ लोगो मोनाखिसै आरो। एकदम रागा जोंबाय सियालाबो, साला आंखौ थगायनानै थांबाय ओरै होननानै, बेबो सेसायाबो थगायनानै खारलांखादों आरो। दाना खारलांबाय नालाय थिग थाक मोनसे जायगायाव दैखर बोराय दंनो आरो। बे दैखर बोरायाव एखेबारे बामब्लेमा सोंजोबनानै दंनो आरोखि, बामब्लेमा सोंजोबनानै दं, मिथिबायना। दाना बामब्लेमा सोंनानै दं नालाय दाना एखेबारे बे गोदोना गारामा माननायखौबो बावबाय सियाला फिसिगिया। दाना एखेबारे बै सेसाया मा खालामनानै दं, बे दैखर बोराय खाथियावनो दंगासिनो दंमोन आरोखि, बे थागासिनो थादों। दाना थाग थिग सियाला लोगो मोनहैलायबायनो, नै साला सुखिया बावसो दङ, हाब सुखे नोंथ' आंखौ बै समाव साला खुसेर होननानै थगायनानै एकदम हाग्रानि खुसेर जाहोनानै आंनि गोदना एकदम बुगाजोबदों मानजोबदों, ओरैबायदि खुनुरुखुमसो रैखा मोनदां सुखे होननानै बुंबायनो। दाना एखेबारे मा होनबायनो, औ नोंथांखौ आं थगायखागोन होनबायनो सेसाया, आंखौबो सानसे थगायदोंना नोङो, बेखायनो आं थगायदोंलै सुखे, दे नोंबो आंखौ खेबसे थगायबाय आंबो खेबसे थगायबाय ओरै होननानै सेसाया बुंबायनो। नंनाया नंगौलै सुखे जाबाय आरोखि सियालाबो, नंगौ सुखे आंखौबो नोंखौ थगायखांबाय आरो नोंबो आंखौ दा थगायबाय, सर्ट जाबायलै सुखे, दाना अनलायफिननांसिगौलै सुखे सानैजों ओरै जाबायनो। औ औ सुखे। सानैजों अनलायफिनदिनि बिदिया जाखायो ओरै जाबायनो आरो। दाना मा जाबाय, हाब बेलाय माब्रा सुखे, हा मानि एखेबारे बेलाय माने बिसिना बादि नुखो, मानि बिसिना बियो सुखे ओरै जाबायनो आरो। माने सियाला सेसाखौ सोंबायनो, हाब सुखे सेसा बे मानि बिसिनालै ओरै होननानै। खिन्थु दैखर बोरायाव बेमा सोंनायसो आरोखि, बेमा सोंजोबना थानायसो। दाना हाब सुखे राजानि बिसिनालै बियो सुखे राजानि बिसिना, आंहा बेखौनो नेबाय थानांगौ, आंना खामानियानो बेनो राजानि बिसिना नेग्रा जाबायनो आरो। हाब सुखे नंगौना, होमब्ला राजानि बिसिनासो बियो, आच्चा आं उन्दुनाय जागोन नामा जाबायनो आरो। माने सियाला आं उन्दुनाय जागोन नामा जाबायनो आरो। दाना बिदि होनबाय नालाय, अहलै सुखे हाबाब राजानि बिसिनायाव उन्दुलाबायनो मोनालै सुखे, बे राजानि बिसिनासो, हाब आंखौ दोखो दोखो बुगोनलै राजाया सुखे ओरैबायनो सियालखौ। दाना सियाला होनबायनो, हाब सुखे सेसा आंखौ जेरैबाबो उन्दुहोथारलै, राजायानो गैखायाना दा, आंखौ अननानै उन्दुहोलै खेबसे, उन्दुनो लुबैथारदां राजानि बिसिनाखौ नुनानै ओरै जाबायनो आरो। दाना बिदि जाबाय नालाय, दाना ओहोलै सुखे जाथारनाय नङालै सुखे, जाथारनाय नङा, जाथारनाय नङा, बे राजानि बिसिनासो सुखे, हाब मैला नांबाथाय आंखौसो गिलुब बालुब बुगोनलै सुखे, जानाय नङालै, जानाय नङा, जानाय नङा जाबायनो आरो। ओमफ्राय दाना फिसिगि सियाला मा होनबायनो, ओहोलै सुखे आं खेबसे उन्दुथारगोनलै, उन्दुवाबा आं थाङालै सुखे, आं नागारालै सुखे जाबायनो। हाब नोंथाङा मानो ब्रा ब्रा ब्रा, नोंथाङा मानो उन्दुनो मोना होननायखौलाय मानो उन्दुनो नागिरबाय थायोब्रा सुखे, हाब राजाया बोरैबा नुफैबा नोगोद आंसो बुजागोनलै सुखे ओरै जाबायनो आरो। दाना बिदि जाबाय नालाय बेबो नागारा बेबो नागारा होआ उन्दुनो, बेबो नागारा बेबो उन्दुनो होआ, ओरैबादि जाबाय। दाना सेसाया मा होनबावबायनो, गोसोजों गोसो सानबायनो, र' साला नोंखौ खेबसे थगायबावनोसै आं ओरै होननानै सेसाया गोसोजों गोसो साननानै थाबायनो आरो। दाना सियाला उन्दुनोल' बियो, उन्दुनोल' बियो, दाना उन्दुनो बिबाय नालाय गले गले। दाना सेसाया बुंबायनो, ओइ सुखे नोंथाङा उन्दुनायनोथै उन्दुनायनो, र' राजाया दाहालागै फैनो हासिगौ, राजा गैयि समावनो नोङो खेबसे उन्दुनो हागोन आरोमा, खिन्थु सुखे नों उन्दुनो लुबैदोंब्ला खेबसेनो बादगासे बारनानै बारखोनांगौ बिसिनायाव, खेबसे बारखोनांगौ ओरै होनबायनो आरो। नंगौ नामा सुखे, लासै गाखोजाया ओरै होनबायनो। ओहो सुखे बारखोथारनांगौसो बे बिसिनाया उन्दुनाया ओरै जाबायनो आरो। माने हजों दैखर बोरायाव बामलेमासो सोंखानाय नालाय। दाना नंगौ नामा सुखे जाबायनो सियाला, नंगौ नामा सुखे, होमबा आं बारखोनानैसो उन्दुनो मोनगोन। औ सुखे र' आं हरै मानसि नायनि, नोंथाङा आं हरै नाहरब्ला नोंथाङा बारखोदो, बारखोनानै उन्दुदो सुखे ओरै होनबायनो। दाना एखेबारे फिसिगि सेसाया, दे सुखे नों बारखोदो आं बैयाव नाहरहैसै होननानै। दाना सियाल फिसिगिया ओरैबादि जाबायनो, साला राजानि बिसिनायाव दिनैसो उन्दुनो मोननोसै आं ओरै होनबायनो आरोमा। दाना दिनैसो उन्दुनो मोनसै होनबाय नालाय, 1 2 3 नाम बारखोबायनो आरो बियो। जै बारदों दैखर बोरायाव जब्ब गोग्लैलांबाय आरो बियो। दैखर बोरायाव जब्ब गोग्लैलांबाय नालाय, आयदै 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 आंखौ सोर रैखा खालामबावनो, आयदै साला सुखि सेसाया आंखौ थगायबाय, आयदै आं मा खालामबावनो, आयदै आं मा खालामबावनो, ओरैबायदि आंखौ रैखा खालामलै सुखि सेसा आंखौ रैखा खालाम जाबायनो। दाना सेसाया ओरैबायदि मोसाबायनो, हामदों साला हामदों सुखि सियाल साला, बैबाराव नों आंखौ थगायदों आरो नोंखौ आङो खुसेरबो जाहोबावदों आरो दा नोंखौ दैखराव खोख्लैनो हाबावबाय, हामथादों सुखे, सोर रैखा खालामनो नोंखौलाय साला, बावनो थैदोलै नों सुखे सियाल, बावनो थैदो ओरै जाबायनो आरो। आयदैलै सुखे सेसा रैखा खालामदो, बे बुहुला आंनिलै, आं बिदि मावथारलालै, आं बिदि खालामथारलालै, ओरैबायदि गाबनाय गाबै बुंबायनो, सुखे सेसालै आंखौ रैखा खालामदो, आयदै आंखौ रैखा खालामदोलै सुखे सेसा ओरै होनना गाबबायनो। सेसाया जि मिनिबायनो, हामथादों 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 साला, आंखौ थगायनायनि सियाला बुद्धि बाराथ'। हाला दासो मोनदों नोंखौ सोर रैखा खालामनो, आंथ' खालामा ओरैबादि होननानै बेबायदि फिसिगि सानैजों अनलायनायाव सियाला सानसेखालि सेसाखौ थगायनायनि बेबादि साजा मोनदों आरोखि। दा बे सल'आ गोदो दंमोन आरो। दा बेखायनो नोंसोर राजानि फिसाजो फिसाला नालाय, दा राजानि फिसाजो फिसालाखौ ओंखाम जाखांनानै दसे जिरायनायखाय नोंसोरखौ आङो बे सल'खौ खोन्थानाय जाबाय। रायजोफोर, बिसोर जाबाय राजानि फिसाजो फिसाला। दा बे सल'खौ खोन्थानो आङो आखायाव लादोंमोन, दा खोन्थानाय जाबाय। गोरोन्थि जादोंब्ला निमाहा रायजो राजाफोर।